गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ गोजोनथाव आरो गोग्गाथाव खौरां। बर' फिसाया सोलोंथायाव जाफुंसारदों। गोग्गाथाव खौरां लाबोदों गुन गोनां सोलोंथाइजों बर' फिसाया। सनितपुर जिल्लानि बासिराम ब्रह्म नार्जारिया इउनाइटेड किंडमनि मुंदांखा ब्रिस्टल इउनिभार्सिटिनिफ्राय CO2 केपचार कनभारसेसनाव डक्टर अफ फिल'सफि खालामनो हाबाय। बिथांनि जाफुंसारनायाव नखरजों लोगोसे ओनसोलाव बयबो गोग्गादों। थारैनो बर' फिसानि जाफुंसार खौराङा जों बयखौबो गोजोनग्लाय होदों। एबसुनि बानजायनायाव बड'फा गोजोरथायारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै खुंनाय देग्लायनि नैथि 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनाया चिरां जिल्ला थाइखाजुरानि राइन' स्पर्टिं क्लाब आरो लाइब्रेरियाव चिरां जिल्ला एबसु आरो उदालगुरि जिल्ला एबसुनि गेजेराव सानसेनि रंगिना संगिना हाबाफारिनि गेजेरजों जोबनानै थाङो। बे गेलेनायाव चिरां जिल्लाया 3 गल आरो उदालगुरि जिल्लाया 1 गल सोनो हायो, जेराव चिरां जिल्लाया फाइनाल ट्रफिखौ मोननो हायो। हाबाफारि बायदि एबसुनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ आरो बड'फानि मुसुखायाव बिबार बावजेनो बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि प्रफेसार सुरत नार्जारिया। बड'लेण्ड मुंख्लंफोरनो बिबार बावजेनो अल आसाम फुटबल एस'सिएशननि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्मआ। बराय बिबुंथिखौ लाखिग्रोयो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। बेखेवगिरि बिबुंथिखौ लाखियो रायजो सभानि MP रोनग्रा नार्जारिया आरो गेलेनायनि सायाव मोजां मेसेजखौ होयो आसामनि केबिनेट मिनिस्टार उरखावग्रा ब्रह्मआ। फाइनाल मेचआव गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि आरो आथिखाल बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिथाङा एबसुनि आन्डार 13 जोलुर बादायलायनाय खुंनाया हारिखौ जौगाहोनायनि नेरसोन होननानै बिटिआर सरकारा एबसुआ खुंनाय आन्डार 13 नि साबसिन गेलेगिरि आरो बांसिन गल सोगिरिनो स्पर्ट्स एक्सेलेन्स एवार्ड होगोन होननानै गावनि बिबुंथिजों फोरमायो आरो गेलेनायखौ किक अफ खालामनानै होयो मुंदांखा माहारियारि जोलुर गेलेगिरि दुर्गा बर'आ। हांख्रायजानाय आलासि महरै बाहागो लायो नेशनेल वुमेन फुटबलनि जाखांफु गेलेगिरि उपर्ना नार्जारि आरो नेशनेल फुटबलनि जाखांफु गेलेगिरि मन'बिर बसुमतारिया। हाबाफारियाव सानजा क'क्राझार समस्तिनि MLA लरेन्स इस्लारि, सिडली समस्तिनि MLA जयन्त बसुमतारि, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिजों लोगोसे MCLAफोर आसु आक्रासु गरखा आरो आसामनिफ्राय बाहागो लाफैनाय आरो रोजा रोजा रायजोफोर आरो फरायसाफोरनि बाहागो लाफैनायजों जोबथा जोलुर बादायलायनाया मोजाङैनो जाफुंसार जायो। 2000 आलारि बाथि फोजोंदों बिश्नाथनि दरसे गामियाव। माइनाव फोरबोजों लोब्बा लाखिना बिश्नाथ जिल्ला नौदुवार हालामनि सिङाव थानाय थाइगिरगुरि गामियाव 2000 आलारि बाथि फोजोंदों। थाइगिरगुरि गामियाव न'नि लांगोना आरो थानसालिनि अनगायैबो गामिनि लामायाव 2000 आलारि बाथि फोजोंनायजों लोगोसे गामिनि लामा मन्दिरखौबो साखोन सिखोन खालामनाय जादों। बे खाथि गासा सावनाय हाबाफारियाव बिश्नाथ जिल्ला दौरि आफादनि गाहाय दौरि दैमा बसुमतारिया बाहागो लाना खाथि गासाखौ आसामनि बर' माहारिया मानो सावनाय जायो बेनि सायाव गुवारै बुंथिना होनायजों लोगोसे थाइगिरगुरि गामियाव फैगौ बोसोराव 2000 निबो बांसिन आलारि बाथि फोजोंबावगोन होनना बुंथिबावो। बिटिआरआव सिलाइ गुलि बारुद बेरला बुंदों MLA रुपजिति खुरमिया। उदालगुरियाव BJPनि मोनसे हाबाफारियाव बाहागो लाफैना बेरफुसा बिबुंथि होदों मरियनि BJPनि MLA रुपजिति खुरमिया। बिटिआरआव UPPL आरो BJP सरकार फैनायखायसो बिटिआरआव गुलि बारुद बेरनो रोंला होनना MLA रुपजिति खुरमिया गोख्रों रावजों बुंदों। लोगोसे बिथाङा बुंबावदों बिटिआरआव दायो जोबोद गोजोन फैबाय होनना। फैगौ लकसभा बिसायख'थियाव UPPL हानजाया मोनसे बियाबाव देरहागोन होनना बिथाङा बुंबावदों। बर' हारियाव मानसि गोमानाय आरो मानसि खारनाय जाथाया बांगासिनो। बे थासारिया बर' हारिखौ जिंगायाव खोख्लैदों। मैया गोमानाय सनिया ब्रह्मखौ लाना नखरा हालाय हाफाय जाना खौरां बिजों आरो समाजारि बिजोङाव फोसावनायनि उनाव मोनफिननो हाबाय। गफुर पुलिसनि मोनसे गिदिर जाफुंसारनाय। पुलिस बिफाननि गोख्रों नाजानायाव खौरां फोसावनाय लोगो लोगोनो 4 घन्टानि उनावनो गोमानाय हिन्जावसा
सनिया ब्रह्मखौ मोननो हायो। लोगोसेनो नखरनि आरो गामिनि रायजो राजाफ्रा गहपुर पुलिस बिफानखौ साबायखर बावहरो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बर' सावथुन मुलुगनि मोनसे गोजोनथाव खौरां। खोथा होनाय बायदिनो मावफुंनो सिगांदों बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ। जालाख' एबा टेकेन्द्रजित नार्जारि गोसोखां डिजिटेल सावथुन नब्लां लुफुंनायनि अन्थाइ खाम्फा गायसनदों बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। चिरां जिल्लानि रुनिखाथायाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ जालाख' गोसोखां डिजिटेल सावथुन नब्लां लुफुंनायनि अन्थाइ खाम्फा बेखेवदों। अन्थाइ खाम्फा बेखेवनाय बुब्लियाव रायजो सभानि एमपि रोनग्रा नार्जारि, इएम धनन्जय बसुमतारी, एमएलए लरेन्स इस्लारि, एमसिएलए माधव चन्द्र छेत्री आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। 29थि अल इन्डिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गल्ड काप जोलुर बादायलायनाया जोबना थांबाय। उदालगुरि जिल्ला एबसु आरो उदालगुरि गेलेमु आफादनि बानजायनायाव उदालगुरि नलबारि गेलेग्रा फोथाराव खुंनाय 29थि अल इन्डिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गल्ड काप जोलुर बादायलायनाया जोबनानै थांबाय। मैयानि जोबथा बादायलायनायखौ बेखेवना होयो मिरु एफसिनि लोगो आफादगिरि रोमदोन बसुमतारीया। जोबथा बादायलायनायाव गेलेयो गुवाहाटी एसएबिएफसि भार्सेस शिलं लाजों एफसिनि गेजेराव आरो शिलं लाजों एफसिआ 1-0 गलाव देरहासार जानो हायो। हाबाफारियाव बाहागो लायो उदालगुरि जिल्ला एफसिनि आफादगिरि कर्नेलियास दैमारि, बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी, इएम नीलज स्वर्गियारि आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे हालामनि रायजो राजाफ्रा बाहागो लायो। बाक्सानि फालमानहुरपिटा दख'रा श्री श्री दुर्गा फुजा फालिथाय आफादा खुंगा 14थि श्री श्री दुर्गा फुजा खुंफुंनो साखाफारा जाबाय। फुंबिलि समाव गाहाय गेट बेखेवनाय, मन्दिर बेखेवनाय, जौसां बेखेवनाय आरो फुजा होनाय हाबाफारि लानाय जागोन। दिनै मोनाबिलि समाव बिमा दुर्गा देवीनि मुर्ति बसनाय हाबाफारि लागोन। 21 खालारनिफ्राय 24 खालारसिम हांख्रायनानै लाबोनाय मोसाखावगिरि हान्जाफोरनि मोसाग्लांनाय दं। लोगोसे 21 आरो 22 अक्ट'बरसिम मोनाबिलि समाव मोसानाय बादायलायनाय हाबाफारि लानाय जादों। बादायलायनायनि गिबि बान्था महरै 5,000, नैथि बान्था महरै 3,000 आरो थामथि बान्था कनसलेसन महरै साब्रै बादायगिरिनो 500 राङै देरहासार बान्थाखौ गथायनाय जागोन। जोबथा 24 अक्ट'बर खालि हारिमु मोनाबिलियाव बान्था राननाय हाबाफारियाव जर'खा आलासि महरै बाहागो लागोन बर'नि मुंदांखा फावखुंग्रि हेलेना दैमारिया। खुंफुं आफादनिफ्राय दुर्गा फुजायाव मोसानाय बादायलायनाय हाबाफारियाव बयखौबो बाहागो लाफैनो खावलायदों आरो लोगोसे फुजासालिखौ मेहेरगोनां खालामफैनो खावलायदों। बिजेपि राजखान्थि हान्जाया मावथिफोरजों सावरायलायदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सेंमारि कमिउनिटि नब्लाङाव बिजेपि दोलोआ मावथिफोरजों सावरायलायनाय हाबाफारि बानजायदों। गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाया फैगौ लकसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गाव गावनि राजखान्थि हान्जाखौ देरहासार खालामनो मोनफ्रोमबो जायगायावनो सावरायलायनाय फ्राय प्रग्राम लानायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो बिजेपि राजखान्थि हान्जायाबो फैगौ लकसभा बिसायख'थिखौ देरहासार जानांगौनि थाखाय सावरायलायनाय हाबाफारिखौ खालामदों। बिजेपि राजखान्थि हान्जाखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनो थाखाय सावरायलायनाय हाबाफारिखौ खालामदों। बिजेपि राजखान्थि हान्जानि मावथिफोरजों सावरायलायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन राङापारा बियाबनि एमएलए कृष्णकान्त बरुवा, इएम रेवरेवा नार्जिहारि, बिद्यासागर बसुमतारी, निरद नार्जारि, दामरुधर राभा बिसोरजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय गोबां दैदेनगिरिफ्राबो बाहागो लाफैदोंमोन। क'क्राझारनि गेन्द्राबिलाव इउपिपिएल आइजो गांखंआ काति गासा फोरबो फालिदों। 19 अक्ट'बर बृहस्पतिबारखालिनि मोनाबिलि समाव इउपिपिएल आइजो गांखंनि बानजायनायाव क'क्राझारनि गेन्द्राबिल गामिनि माइ दुब्लियाव आलारि बाथि फोजोंदों। हाबाफारियाव इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया आलासि महरै बाहागो लायो। लोगोसे बाहागो लायो इउपिपिएल मिडिया सेलनि गाहाय नेहाथारि हान्थिगिरि नार्जारि, आइजो गांखंनि आफादगिरि प्रतिभा ब्रह्म, लोगोसे क'क्राझार जिल्ला इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरि आरो ओनसोलनि रायजो राजाफ्रा बाहागो लायो। हाबाफारियाव बाहागो लानानै इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि, आइजो गांखंनि आफादगिरि प्रतिभा ब्रह्मआ काति गासा एबा माइनाव फोरबोजों लोब्बा लाखिनानै माखासे बाथ्राफोरखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। इउपिपिएल राजखान्थि हान्जानि मोनसे गिदिर खहा। इउपिपिएल आरो बिजेपि दोलोनिफ्राय लोब लोब फैनानै बिपिएफ हान्जा जयनिं जाफैदों। बिटिसिनि 40 रौता समस्तिनि सिङाव थानाय नुथुन पानबारि प्राइमारिनि सिङाव थानाय बरिगाव दिगलिपार गामिनि रायजो राजाफ्रा लोब लोब फैनानै बिपिएफ दोलोआव जयनिं जाफैदों। 70 नं मासबाद समस्तिनि एमएलए सरन बर' बिथांनि नुजाथिनायाव 40 नं रौता समस्तिनि सिङाव थानाय
नतुन फानबारि प्राइमारनि सिङाव बरिगाव दिगलिपार गामिनि रायजोजाफ्रा इउपिपिएल आरो बिजेपि राजखान्थि हान्जानि खामानि मावनायफोरखौ मोजां मोनैनि थाखाय गोबां सुबुंफ्रा बिपिएफ हान्जायाव जगदान जाफैदों। थारैनो बे समाव 40 नं रौता समस्तियाव इउपिपिएल आरो बिजेपि राजखान्थि हान्जानि मोनसे गिदिर खहा जानायखौ नुनो मोननाय जादों। दानिया फैदो जोबथा खौराङाव इजराइल आरो पेलेस्टाइननि दावहानि खौरां। गाजानि गंसे देहा फाहामसालियाव इजराइलनि हामला खालामनायजों 500निबो बांसिन सुबुंफोरनि जिउ खहा जादों। पेलेस्टाइननि गोजोननि थाखाय 2,50,00,000 रां अनसुंथाइ हरदों। इजराइल आरो पेलेस्टाइननि दावहाया दासिम सुग्लायाखै। इजराइलनि एयार स्ट्राइकआव गाजानि गंसे देहा फाहामसालिया सिलिंखार जादों, जेराव गोबां सुबुंफ्रा जिउ खहा आरो जोखोम जादों। गाजायाव गोजोनखौ लाबोफिननो आरो गोजोनखौ गायसननो थाखाय नबेल बान्था मोननाय पाकिस्ताननि मालाला युसुफजाईआ 2,50,00,000 रांनि हेफाजाब हरदों। मख'नो गोनांदि मालाला युसुफजाईआ देहा फाहामसालियाव गाग्लोबनाय जाथायखौ निन्दा होदों। बे जाथायजों 500निबो बांसिन सुबुंफ्रा जिउ खहा जादों आरो देहा फाहामसालियाव गिलु-बालु हामला खालामनायखौ मुलुगनि हादरफ्रा सोंखारिदों। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदियाबो पेलेस्टाइननि हादरगिरिजों टेलिफनजों सावरायना खौरां लादों आरो भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा पेलेस्टाइननो हेफाजाब होनो खोथा होदों।